खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गारा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय नै जोंनि सारि सारि लामा बारिनिफ्राय एकदम थांनो नागिरदों आं दा मोसानो माबा रिहार्सेल खालामदों आरो सोलोंदों ओरैनो गामियावल' मोसायो मालाय गामियाव मोसाहैया बिहामजो ओरैनो केसेटनि सल' दामनो माबा गैया नालाय जों गामियाव बारा ओमफ्राय बिहामजो पार्टि मोसाबाबो ओरैनो जों गोजाल' मोसायो ओमफ्राय माबायाव बेलेगफोर मोसाहैया आरो दामनायजों मोसाहैया बे जेनेबा खाम सिफुं बिदि दामनायजों मोसाहैया जों गामिना रोंना रोङा मिन्थिया जायखिजाया एबार मा जायो मिन्थिथ'वा जायखिया दा खामजों मोसायोना केसेटजों मोसायो जोंथ' दा केसेटजों सोलोंदों ओमफ्राय दा बेयावनो आं सोलोंनो थांनो नागिरदों आरो नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोनहा नायलांबाय थादो थ'दे नै जों गामिनि बैसागुनि बेनारा ओमफ्राय आंहाबो बाहागो मोनलायबावदोंसो आरो मायावमोनथाय जों 19 ना मा 2019 मायावनो गायसनजेननायमोन आरो एकदम सेंग्रा सिख्ला बुरैबाबो बाहागो मोनदोंमोन आरो बिसोरो नै बेयावनो आं माबायदि नुदों नायनाय बेनि थारमोन आरो आं बालेंदों ओमफ्राय दा माबायदि अबस्था जाखो अमा खुन्दि बायदिसो जाबाय खेबदां र' एसे बेयाव नै बेसे बालेंलेंमोन आं नै नायनाय आयै दा गैला लाजाला अमा खुन्दि जाबाय दा लाइब्रेरियावनो रावबो गैया नै आं हारसिं नेगासिनो हारसिं गोरों बाथाबारिनि मानगोनां रायजो राजा बिहामजो पार्टिफोर नोंथांमोना मानो दाबो नुजाफैनो हायाखै नै बे संग्रायगादावा लाइब्रेरियाव हारसिं एखुथा जानानै दङ नोंथांमोना गोख्रैनो नुजाफैनांसिगौ ओइ दासो रोमै फैगौ आरोखि आयो गांसे लां आरो बांनाखौ बोरै गोसोना मोन्दों होनदोंमोनलाय देलाय खोन्थालाय सारा जानानै गोसोना मोन्दों होनदों नामा सारा जानानै थेफ्लालायदोंनो मालाय बे बाजैया गोदो आदाखौ मोनियाव इसे होनना खोन्थाब्रा ओरै फैनाय मा रानदों हौवानि सायाव जाना बयबो गायलांगाय थांगोजा इनि अबस्था गैयै बयबो गायलांगाय थांसो थाबायबोयो आरोखि बिनि गेजेराव आंबो सासे हौवा फैनानै हौवानि सायाव आजादि जाफैबायबा बेनो गायलांगाय थां जाबोदों बिस्राफोर फैदो जागायहांबाय नै बैसागुआ दे गोसो होदो मिजिं नै मोसाग्रा बिथांमोना रेडिथार एकदम ओरै नायदो एसे मानसिफ्रानो ओंखारलाया मयनासि मोनबाय गाबसाय फैद' होनदो सेनसाय जोबलायबाय दिनैनि माबाया मा होनोमोनलाय हाबाफारिया थांलायदो नानिमोन थांलायदो दहाय खेबदां दे बाजै बैसागु हाबा मोननो लागै आं सेन्देल लाबोदो ए थांबाय बयबो थांजोबदो नागिरदों आं लाइब्रेरि माबा ग्रुपनि माबा समाय लानाय दं हाबानि बन सिनगासिनो दं लागाव हाबानि होख्लायगासिनो नै मा हाबानि होख्लायगासिनो बाब मोनजागोन नालाय गोसो होथारदों मेनेजार बाबु नायगासिनो बोरायनिफ्राय दारि मोनजोबथारबाय मा होनदों दाबो साथाम गाहाम फैबावनो नागिरो जारलासोलै नायलायबावोसो आयुबनि समायखिरा मिथिनाय नोंथांनि बियोलखौ मिथिना ला 18 बोसोर गेजेरथा आरो बेनि फारिखान्थिनि सोमोन्दै मिथिनाय नोंथां आरो नोंथांनि न'खरनि मिथिं जोबना फैलायबाय न'आव आरो जानोसैलाय गाइखेर दाखा मैया गावहोनायमोन आरो बे गाइखेर गोखैनि बे बथलाव थानायाव ओमफ्राय इयावनो सोनानै दोनदेरदोंमोन आं ओमफ्राय बांद्राय गोबावनिबाबो जानो हाया बारा गोखैद्राय जायो मैया दोननानै गावहोबाय ओमफ्राय दिनै जानोसै होबाय जागा जासिगोन जाखो ओरैनो जागोन आं जेबो मुरि सुरि सिरा होलाया आरो बिदिनो टेस्टि जायो बेबो ओंखारलायबाय हायला हुइला मोसानो फैद' मोसानो सोलोंनो सल' खननांगौआ मा हाखु दाखु मानसिफ्रा फैलायलांबाय
हाखु दाखु नङाबा जायो फैद' बेहा मेथाइ जानो थांफानो दखान दं नालाय खाथियावनो बैयावनो दं दखाना सिद्दा हाय खाम दामनो रोंना रोङा नोङो आदाया खाम दामनो रोंना रोङा नोंलाय फैद' आरामबार जोंनो सोलोंनांसिगोनलै रायजोनिफ्राय खालमानसि सोलोंग्रा लाबोदोलाय जोंनो सोलोंसै दुङा दुं ने अरथ'बो नांलाया गोमबानो जायो एकदम गय जास्रायनानै एसे खुगा मेथाइ रोजाबनो सानदों आरो न' खाथिनि आनै बानायनाय एकदम जुरि नायनो र' बैसागोनि जामायजो बिजायमोन नोंथांमोनहा एसे खोनासंबानो जाबाय गोसो होनानै नोंथांमोनहा रोङाबा आंनो हर खुगा मेथाइ बानायनो आरो जों गामियाव मेरला बानायग्रा दङ आं बानायनानै खननानै नोंथांमोननो खोन्थागोन खुगा मेथाइ हाथाइ रिजि रिजि नायनो मोजां आदा महरा नोंनि जौस्रां देरस्रां आदा गामि नुहुरनायनि माबा नाम बावलायलांनाय आं नोंखौ आसा थानाय